बीजेपी यूपीपीएल और जीएसपी मोनथाम राजनैतिक हान्जानि जथाय जि सरकार बियो थांनाय 15 अक्ट' खालिनो बोसोरसे फुरा जाबाय मानोना 2020 मायथाइनि 15 मे खालिनो जों माबा खालामदोंमोन जों सरकार दादोंमोन 15 डिसेम्बर खालि दा डिसेम्बर बे सरकार दानायनिफ्राय दासिमहालागै जोंहा बोसोरसे फुरा जाबाय आरो बे बोसोरसे फुरा जानाय समाव जों सरकार हिसाबै जिखिनि खामानि मावनांगौ खोब खम सम मोनदों मानोना प्राय 6 दान जोंहा कभिडनि थाखाय प्राय खामानि बन्द जाना दं अफिस बायदिसिना बन्द जाना दंमोन बिनि अनगायैबो जोंहा 2 दान मोननै जिहेतु जों सरकार दाखांनायनि उनाव मोननै बिसायख'थि जालांबाय एसेम्बलि इलेक्सन आरो बाइ इलेक्सन एसेम्बलिनि बे मोननै बिसायख'थियावबो जोंहा 2 दान बन्द थानो गोनां जादों खामानिफोरखौ मावनो हायाखैमोन खिन्थु थेवबो जों जिखिनि सम मोनदों बे समनि गेजेराव जों जथेस्थ' खामानि मावनो हादों जोंनि बिभिन्न डिपार्टमेन्ट जेरै पन्चायत आरो ग्राम उन्नयन बिभाग थाबाय पिडब्लिउडि थाबाय एजुकेसन थाबाय ससियेल वेलफेयार थाबाय बेनिफ्राय डब्लिउपिटि आरो अन्यान्य जेसेबां माबा दं डिपार्टमेन्ट गासैबो डिपार्टमेन्टफ्रा गाव गावनि खामानिखौ जथेस्थ' मावदों जोंहा बोसोराव जेसेबांखिनि बाजेट बे बाजेटखौ जों टटेलि इउटिलाइज खालामनानै जों खामानिखौ मावदों खिन्थु जोंहा जिहेतु बिटिसिनि फान्डआ खोब खम बाजेटफ्रा खोब लिमिटेड बेनिखायनो बे लिमिटेड रिसर्स आरो लिमिटेड माबाजोंनो जों जिखिनि हायो बिटिसि ओनसोलनि गासै जायगाफोरखौ जौगाखांनायनि थाखाय जों खामानि मावदों जोंहा खिन्थु गोबां समस्या दं आरो बे समस्याफोरखौ जों बोसोरसेयावनो फोजोबनानै मावफुंजोबनाया सम्भबबो नङा जोंहा दासिम 4 बोसोर जोंहा आखायाव दंबावो आरो 4 बोसोराव जों जेसेबां हायो जोंनि बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि ओनसोलफोरनि जेंनाफोरखौ जों बोस्रांनो नाजागोन जों बेखै दिनै बे बोसोरसे फुरा जानाय सरकार जाखांनायनि थाखाय मोनसे जास्ट सेरिमनि मोनसे जों खुंनो लादों आरो बे सेरिमनियाव जिहेतु जोंहा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगोन आरो केन्द्र मन्त्रि बिथाङाबो फैगोन जों आसा खालामदों बिथांमोनहा फैनायनि गेजेरजों जोंनि बे सेलिब्रेसनखौ खालामनायजों साक्सेस खालामनायजों लोगोसे फैगौ समफ्राव जों मा मावगोन बेनि सोमोन्दै जोंनो बिथांमोना हयथ' गाइडलाइन होगोन किसुमान डिरेक्सन होगोन किसु हेफाजाब खालामनायनि बिथांमोना जोंनो खोथा होगोन जिहेतु बिटिआर सुक्तिखौ साक्सेस जानायाव आथिखालनि भारतनि प्रधानमन्त्रि नरेन्द्र मोदी बिथां लोगोसे नखर बिफाननि मन्त्रि अमित शाह बिथांमोना जथेस्थ' साहस खालामनानै गोसो गोथारै बे सुक्तिखौ जाफुंहोदों बेनिफ्राय बे सुक्ति जाफुंनायाव जोंहा आसामनि सिगांनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथां आरो लोगोसे आथिखालनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना जथेस्थ' साहस खालामनानै बे सुक्तिखौ जाफुंहोदों आरो बे सुक्तिनि गेजेरजों दिनै दुलाराय बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारि लाबोनायजों लोगोसे जौगानायनि मोनसे आगान स्पिडआव खालामनो हादों बेनिखायनो जों बे सुक्ति जाफुंनायाव जायफ्रा सरकारनि जानाय भारत सरकार असम सरकारनि जानाय बिबान लाबाय साहस दिन्थिबाय बिथांमोनखौ साबायखर होदों दिनै बिथांमोना जि उद्देश्य लानानै बे सुक्तिखौ खालामबाय बे उद्देश्यआ निश्चय जाफुंगोन सुक्तियाव जिखिनि माबाफोर दंमोन सरकारनिफ्राय होनो जिखिनि रादायफोर दंमोन बे रादायफोरनिफ्राय 25-30% कमप्लिट जाबाय आरो बाखि दंबावो बेखिनिखौ मावफुंनो दिनै दासिमहालागै खोथा होबाय थादों लेटेस्ट नखर बिफाननि मन्त्रि केन्द्र सरकारनि अमित शाह बिथाङानो जे बिटिआर सुक्तियाव जिखिनि दं बेखिनिखौ बे फैगौ बोसोरब्रैनि गेजेरावनो 100% मावफुंगोन मोनसेबो माबाफोरखौ रादायखौ मावफुंलांफानो थानाय नङा बेनिखायनो बिथांमोना जिखिनि खोथा होदों जों फोथायदों जिहेतु इतिमध्य जिखिनि खामानि मावदों बे खामानि मावनाय स्पिडखौ नुनानै जोंहा बिथांमोननि सायाव फोथायनाय दं जे फैगौ बोसोरफोरनि गेजेराव बिटिआर सुक्तिनि जेसेबां रादायफोर दं बेखौ गासैबो मावफुंगोन आरो मावफुंब्ला अन्तत' जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय गासै जाथि जनगोष्ठीफ्रा गोजोन थासारिखौ लानानै जौगानायनि मोनसे महर मोनगोन आरो बिटिआर ओनसोला टटेलि परिबर्तन जागोन जों आसा खालामदों दा सरकारनिफ्राय होबाबो जों बिटिआर सरकाराव जायफोर बिबान लाना दं लकेल इएमफोर एमसिएलएफोर चिफ डेपुटि चिफ आरो गुबुन गुबुन एमएलए टेमएलए बिथांमोना जुदि गोसो गोथारै मावफुङाबा दिनै सरकारा होबाबो बे जाफुंनाय नङा बेनिखायनो जोंहाबो दायित्व मोनसे थाबाय सरकारनि बिटिआर सरकारनि बिबानगिरि हिसाबै जोंहाबो दायित्व थाबाय आरो जों फोथायदों जे रायजो राजानि मदद आरो हेफाजाबजों जों बिटिआर सुक्तिनि गासैबो
रादायफोरखौ मावफुंनायजों लोगोसे बिटिआर ओनसोलनि जौगानायनि थाखाय गासैबो खामानि मावगोन।